खुलुमबाय। बे समनि मोनसे गिदिर खौरां, थारैनो हाग्रामा महिलारि जे बुंनाय मोनमारगोन नामा? बे समाव खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गावबुरानि पस्टखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म, बिथांमोननो गावबुरानि पस्टनि थाखायसो बे समाव बिथांमोनखौ लांदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। थारैनो बे समाव बिथांमोननि थाखाय गावबुरानि पस्टखौनो होमारगोन नामा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया? आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारि बिथांमोना बे समाव सासे दैदेनगिरि, सासे बिथांमोना लिडार, बिथांमोनखौ बबे पस्टआव मा खालामनांगौ बे समाव बिथोन होआ, दैदेनगिरिया दैदेन लाङोसो होननानै बाथ्रा बुंथिदों। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिथां खाम्फा बरगयारिया सासे मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आरो सासे गोरों दैदेनगिरि। बिथाङा गोबां खामानिफोरखौ मोजाङै मिथिगौ, बिटिसिनि रायजो राजाफोरनि जे जौगाथायनि थाखाय आरो गोबां बिथाङा रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनानि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा मोनथिगौ, जायनि थाखाय बे समाव बिथाङा मोजाङै दैदेनलांनो थाखायसो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिथाङा बाहागो लादों, थामहिनबा बे समाव जगदान जादों। जाय खामानिखौ बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथाङा थानानै खामानि मावफुंनो हायाखैमोन आरो बेफोर खामानिखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव फैनानै बिथाङा मोजाङै आरो गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन। आरो जाय खाबुफोरखौ बिपिएफ राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावनायाव बिथाङा हाफुङाखैमोन खाम्फा बरगयारिया, आरो बेफोर खामानिफोरखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावनो खाबु मोनगोन बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन, बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। आरो बे समाव बिथाङा रोखा खालामदों जे बिथांनि जे बिबान, बे बिबाननि सायाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिथाङा सासे दैदेनगिरि, बिथाङा दैदेन जाया, बिथाङा बे समाव दैदेनलाङोसो होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव बिथां खाम्फा बरगयारिया सासे गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा बिटिसिनि जेंना जेंगोनानि सायाव गोबां बाथ्रा बिथाङा मोनथिगौ, जायनि थाखायनो बे समाव बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो जगदान जानानै मोनफ्रोमबो खामानिखौ बिथाङा गोख्रोङैनो मावलांगोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बे समाव हाग्रामा महिलारि जे बुंनाय जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिथां खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि थाखाय गावबुरानि जे पस्ट, बे गावबुरानि पस्टनि थाखायसो बिथांमोनखौ लांदों बुंनायनि सायाव बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंथांमोनहा बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि, समाजखान्थि, गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन, बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो।